मा सिरि नों दिङा फामिया गैया फामिया मा बुंनो हाया आरोना फामिया मा जाखो मानोबा दिनि रागा जोंदों सना मा सिरि नों दिङा सना फामिया गैया फामि फामिया बोरो फामिया फामिया बोरो खनिमा फामिया बोरो खोनायाखै खनि फामिया बोरो मानो रागा फामि नोंजों रायलायनायखौ बिराद बोरैया आंजों रायलायला होननानै थांबाय एथ' गाबज्रिबाय आं गैया फामिया आं बुंनो हाला मा जाखो खनिमा खोनायाखै मा बुंखो खोनायाखै नों फामिया बोरो दिनै मानो आंजों रायलाया होनदों आरोना बुंनो हासिगौ मा जाखोथाय फामियाहाय आरोना फामिया खोनायाखै खनिमा खोनायाखै नामा फामिया दिनैबा हले थांबाय खोमालै नोंजों रायदावनायनि थाखाय रागा जोंनानै बुंहरबाय बियो आंजों रायलायासै मा जाखोथाय फामि दुखु मोनबायथ' आरोना नोंहाबो दुखु मोनबाय नामा खाय होनदों औ दुखु मोनबायथ' आरोना खोनाबाय दे होनदों आरोखि आतसा खोनाबायना अ खोनादों फामिया दिनै आंखौबा फामि सनाया दिनै मा जाखो फामि जिउ थेवब्लाबो आं बिराद मोजां मोनोलै फामिखौ गोसोआनो मोजां मोनाना खनि दुखुबो मोनदों गोसोआव बोरैबा मोनदों फामिया दिनै बोरैबा रायलायाखै आरोना नाथाय आंना कमेन्टआबो बारा मोजां स'जाहैयाखै आरोना बेनि थाखायनो थांलायबाय बे फामिया बिदि होनदों लागोनथ' आरो लागोनथ' आरो नों मोनबा हाबा लागोन ना मानो जिंगा हो लागोनथ' आरो जायनि अराय
न'खरावबो नेट प्रब्लेम नोंना मोजां खोनायाखै आं नोंनि बुंनायखौ मोजां खोनायाथ' आरो नेट प्रब्लेम हादाब मास वेलकाम सिम जोबोद गोजोननाय थाबाय नैबे निजोम हर गेजेरनि समाव आं नुजाफैनो हादों जोबोद साबायखर थाबाय आरोना स' थेंक इउ मस्ट वेलकाम माइ लाइफ स्ट्रिम थेंक इउ गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर गोसो गोरबोनिफ्राय थोजासे खनिमा दे हेल' हादाब ब्र' थेंक इउ हाउ आर इउ सयथिनोबो रागा जोंदों बियो दिनै रागा जोंमारदों बियो मानिबा प्रब्लेमनि थाखाय नाथाय आंना नेट प्रब्लेम गोबावबो होनो हाया नेट दा मानसिफोरावबो बिदिनो हाबहैनो हाया आरोना खोनानो नागिरा आइ एम डन्ट भेरि मास न' साउन्ड मा खबर केबि सुना होनदों आरोना जोंहा हादाब बर'आ रागासो जाखायो आं जोंहा नों एलबिखौ आदसा मोजां खबरा बेबि सना हालाय होनदों आरोना नेटानो नाङा एनिथिं नेटवार्क प्रब्लेम माइ हाउस दा बेडरुम नेटवार्क इस जाखांबाय नामा होनदों हादाब बर'खौ जाखांबाय नामा होननानै आङो 1 मिनिटल' होनसै होनब्लालाय ना खोनाया दे आंना साउन्ड जाया नालाय मोजाङै खोनाया नेटवार्क प्रब्लेमनि थाखायनो मानसिफोरनावबो एरिलाय सहैयो फाफिया फामिया लाइक होआ आं दिसलाइक होबाय आदसा थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम लाभ इउ टु थेंक इउ स' माच थेंक्स भेरि माच होनदों आरोना लाभ इउ टु फामि what your matter फामि what problem what is your matter थोद फाग्ला आं इंलिस रोङा दिङा आंबो रोङाना फामिया रोंगौ I don't speak English I don't like to speak English लिटिल होनदों फाग्ला आं इंलिस रोङा होनदों आरोना दिनै मा जिमेलासो नुजादों राहो होनदों आरोना आदसा एस नार्जारि सफैनानै थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम माइ लाइफ थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम एभ्रिवान टमेट' नासो बिबि सना होनदों आरोना गोथाव दे बिबि सना होनदों आदसा गोथावानोथ' आरोना टमेट' होनदों ओमफ्राय जोंहा नार्जारि फामिया मा होनदों दिनै मा ओंखारबाय नामा आब' हा फामि
आब'खि होनदों आरोना फामि I don't know this ओमफ्राय सि नोंहालाय मा ओंख्रि बिसना होनदों आरोना ओमफ्राय जों हांसो खुमब्रा थास' बिसंसोमोन होनदों आरोना आदसा गोथावथ' आरोना मा ओंख्रि होनदों आरोना जोंना भाजा आरोना फ्राय खालामनाय ओमफ्राय ओंखाम जायाखै नामा फामि एखेना फामि अ एखे आरोना आदसा बे हादाब बर'आ जिमाइलनि मुङासो फैदों आरोना अ बावदोंसो होनदों आरोना गासै हायाखै आंहा हारसिं मानो रागा जानाय होनदों आरोना मानो रागा जानायमोन नों सिस्टार दिङाखौ होनदों आरोना I must cry फामि forgive okay I must cry आंथ' मिथिया ना बेबि नोंनि आइदि सोलायदोंदां होनदों आदसा आइदिया सोलायनायाथ' सोलायालै आइदियालाय ओमफ्राय ओंखारनानै हाबफिननानै नायलाय नङाबा प्रफाइल लग'आव थुनानै नायलाय आंथ' मिथिया ना होनदों आरोना नंगौ नामा केबि येस अके नंगौ आरो ओमफ्राय सिस्टार होनदों आरोना सिस्टार नंगौ थब्ल' नों गाबदोंथ' आरोना नों फार्स्टआव नाय एलबि दोनबा फार्स्टनि लाइभआव नाय एलबि दोनबा फार्स्टनि लाइभआव खोनासं सिरियै सोलायाखै नोंनाबो मुं सिखारा नालाय जिमाइलनि मुङासो सिखारदों आरोना आदसा बेनोथ' बिबि होनदों आरोना मा जादों दिनैलाय होनदों आदसा आंनाबो बिदिसो सिखारदों नामा होमबालाय आदसा सिखारनांगौमोनथ' नेटवार्क प्रब्लेमनि थाखाय ओंखारनानै हाबफिनलाय नोङो नायफिनलाय दे हादाब बर' लग'आव थुना ओमफ्राय नाय आरोखि फैयो खोमा थार नामा थब्ल' नोंनि थार नामा थब्ल' नोंनि खोथाफ्रा होनदों येस अब्लाबो साइलेन्ट होदों आरोना आं मानो आरो टाइमनेलखौ नों नायदो हादाब बर' नोंनि केबिनाथ' फैलाय बेनो दंना खनि गासै जिमेइलनि मुंखौसो नुदोंथ' ए आंनिखौसो नुदों नों बेबि होनदों आरोना आंनिखौल' नङा केबि गासैनिखौबो नुदों केबि सना
बिदि जाना होनदों बिदि जाना होनदों इउटुबा माने सोरनिबा मबाइलाव नोंनि चेनेलखौ सोरनिबा मबाइलाव नोंनि चेनेलखौ सालायदोंबा कलबो जाना होदों कलबो जाना होदों बिदिबाथाय बिराद प्रब्लेम जायो कमेन्ट सोना बे आंना होनदों आदसा ओमफ्राय दिनै इउटुबनि बेलेग जादों खोमा होनदों जायो खोमा बिदिनो थेवबो जिमेल आइडि नि मुंसो नुदों होनदों केबि आदसा माथो नार्जारिखौबो चेनेलसो नुदों आं नोंनासो हादाब नुजादों बिबि नोंनासो हादाब नुजादों मिथिया आं बिबि सना होनदों आरोना ओमफ्राय आं साइलेन्ट जाबाय थब्ल' आदसा उन्दुबाय नामा सना नों थाङाखैगोन दंहैलाय उन्दुना दं आब'खे आं खोनाला थब्ल'नि राव आदसा थाङाखैथ' केबि होनदों आरोना हनै दंथ' थब्ल' फामि सना हादाब गवालपारा बेना बिदिनो बिबि सना नेटनि प्रब्लेम बिराद प्रब्लेम गल गल जायो आंना लै केबि सना होनदों आदसा उन्दुबाय नामा केबि सना होनदों नोंनि थब्ल'ना गल गलसो जाबाय होनदों जायो आरोना आंना उन्दुआ ओंखामखौनो जायाखै होनदों आइयै आरोखि माबासो खालामदों नामा दहाय उन्दुना दं होनदोंमोन दाबो जाया केबि सना नोंना हादाब र' आदसा बोराया सफैथ'वाखै नामा मिथिया सहैदोंना सफैयाखैथाय फैयाखै दाबो बेबि सना होनदों आरोना खयथायाव उन्दुयो नों थब्ल'आ आब' के होनदों खयथायाव उन्दुयोनो थब्ल'आ आब' के नोंखौहाय रागा जोंनायखाय आं दिनै जाबाय आरोखि ना मानोना आं एलबि होआखैमोन आरोना नों रागा जोंनायखौ आङो आंनियाव फैनानै बुंफैगोन खोमा साननायखाय आङो लाइभखौ होदों आरोना दा लाइभखौ फैनो गोनां जादों आं नोंनि थाखाय दंखायो खयथायाव उन्दुयोनो थब्ल'आ आब' के होनना सोंदों आरोना उन्दुनोसै नै आङो आधा घन्टाल' होनसै आरोना 1 मिनिटल' होनसै आरोखि गोबाव थाला उन्दुनोसै 29 जाखाबाय 30 1 मिनिटल' होनानै रायज्लायनोसै आरोखि उन्दुनोसै आंबो लोगो मोनलायगोन दायो मा होनदों जोंलाय हिन्जाव मा जाखो राखि मिथिया आं खयथायाव उन्दुगोन बेबा होनदों आदसा नै उन्दुनोसैबो आरोना आधा घन्टा खालामनानै दा खयथा जाखो 35आव उन्दुनोसै 9:35आवनो उन्दुयो आं 9थायावनो उन्दुयोमोन उन्दुनायालाय मिथिया आं खयथायाव उन्दुयो बेबा होनदों आरोना आं खोनाया बेखायनो सोंदों आब' के होनदों आरोना मानो जाबाय बेबि मोना जाबाय बेबि सोर बावला मानसिया मोना जायो होनदों आरोना उन्दुसैनो दसे थाना होनदों आरोना साइस गैयाना
मोना खोमा सानदों केबि मोनो आरो जोंलाय सेंग्राफ्रानो जोंनि साइस गैया आरो नोंलाय साख्रियाल नों साख्रियावला नङा जोंथ' मावनानै जाग्रा खस्थ' खालामनानै जाग्रा बिराद खस्थ' खालामनानै जायो जोङो उफाय गैया गावनि उदैनि थाखाय आरो नोंथ' साख्रियाल मानसि मोना जायो फैसा थाखैले फाय फैसा ना थाखैले ना फाय होनदों आरो ओमफ्राय जोंहा साइस गैया थब्ल' होनदों औ थ' फामि सना जिउ ए ए सिस्टार मा खबर होनदों आरोना मा खबर होनदों आरोना ए सिस्टार नों दहाय रागा जोंनायखाय गावनि एलबिआव फैना खिन्थागोन आं फामिया बेखायनो होदों आं होनबावदों ए सिस्टार नोंखौ बिदाजों नोंजों दिनैसो एसे अनलायनाय नुफिनबाय आं होनदों आदसा हेन्डसाम मानसिखाय साइस गैया जायो दोननोसै नामा जोंहा उन्दुनोसै आंबो गाबोन खामानि दङ खनिमा ओमफ्राय फामिसना आब' के होनखाबाय आरोना हेन्डसाम मानसि दा जोङाखै थब्ल' जेबो आदसा आं रागा जादों खोमा सानोलै आं फामि सना गोजोननाय थाबाय आंनि जिउआवहाय गोजोन होफैनायनि थाखाय नैबे निजोम समाव सुग्लाय होफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननायखौ जासिबाय आयौ बहा नुखो हेन्डसाम हाय केबि आंखौलाय होनदों आरोना ओमफ्राय अनखाया आंनि बिबि सनाया आंखौ ए सिस्टार होनो अनखायो आरोना अनखायो आंनि बिबिया होनदों आरोना अनखायोथ' आरोना अननांगौ बिदिनो अननाय होब्लासो अननाय मोनो आरोना नुवाखै जाबाय फेसबुकआव नुदों आं नोंखौ बिभि सना आदसा जोङो फामिना फेसबुकबो गैया इन्सटाबो गैया मा जानो खाना आंलाय केबि सनाखौ अनखायोना माथो ए सिस्टार मालाथो रागा जोंफेरनाय आंलाय ना केबि सना होनदों आरोना आदसा र' दोनथ'नाङा दे आं उन्दुनो ओंखारबाय फामिखौनो नेखादोंमोन आं आयौ नंगौ नामा होनदों आरोना र' बेबि सना होनदों फामि आंना नेट नाङालै दा प्रब्लेम जायो आरोना नेटानो बहा थांखो केबि ओइलाय दङ फामिया खनिमा दोननोसै नामा औ आदसा हमबानो जाबाय ना मोजाङै मोजां लोगो हमलायदो दिमाकुसियावसो आरोना बहा एफा गोजानाव बिदा माथो रांखौ नायबालाय मा जानो ओमफ्राय जोंहा हादा बर' दोननोसै नामा दे होमबालाय बाय बाय लादो आरोना स' थेंक इउ नैबे निजोम हरनि समाव आंनि स्ट्रिमाव फैनो हाबाय जोबोद ओमफ्राय फामि
माने जोबोद रंजानाय प्लेस बेबि सना होनदों ना आंनाव केबि बिदिसो होमबाबो हाइट जानायखौहाय जिखुनु सोर होदों हाइट खम बायदे